बेंटल बेंसिल फरायसालिनि गायसनगिरि फोरोंगिरि क्लास गोरायुंबो जाबोदोंमोन। बिथाङा दिनै अरायनि थाखाय रुंसारि जाबाय। नैबे दुखुनि बुब्लियाव मा फोरमायगोन? दुखुनि बाथ्राथ' नंखागौ, थेवबो संसाराव फैयोबा थांखानांगौ जेब्ला थांबाय, बे गोदान बाथ्रा नङाब्लाबो गोसोआव दुखु फैयो। बिथाङा जोंनि गेजेराव सासे महान बेक्तिमोन आरो जों बुंनो थाङोब्ला गिबि थाखोनि जेसेबां लेखा गोरोंफोर दंमोन, बिनि गेजेराव आं जाय जायखौ लोगो मोनबोदों, बिथाङाबो सासे माने खुब सभ्य भद्र सत मानसि होननानै बुङोब्ला आंनि नोजोराव बिथाङाबो सासेमोन। आरो बर' हारिनि थाखाय बे बाथौनि गायसननाय बाथ्रा एबा स्कुल गायसननाय बे बाथ्राल' नङा, मोनसे सम दंमोन जि समाव गिबि थाखोनि बर' फरायसाफ्रा कटन कलेजाव फरायोमोन। बे कटन कलेजाव फरायनाय मानसिया जोंनि आइडल गोजा। बिनि गेजेराव आरो बिथाङा अन्य धरननि मानसिमोन। बिथाङा मोनसे नाम दंमोन, बे कटन लाइब्रेरिया जिहेतु आसामनि देरसिन लाइब्रेरि बै समाव, बेनिखायनो बिथाङा बे कटन लाइब्रेरियाव हाबनानै गावनि फरायनायनि अनगाबो, गावनि कर्सनि अनगाबो कटन कलेज लाइब्रेरियाव हाबनानै बर'नि जारिमिनखौ बुथुमोमोन। एमनकि ओरैबायदि सम जों लोगो मोनबोदों, जि समाव बर'नि सोमोन्दै माबा सोरबा भुल बायख्या होयोबा बेखौ बे सात्र जानानैनो गिदिर गिदिर पण्डितफोरजों तर्क होनानै बै समाव खौरां बिलाइफोराव बिथाङा लिङोमोन। बेबायदि आग्रनुआ जोंनि गिबि थाखोनि मानसिमोन बिथाङा। जाय हक गिबि थाखोनि मानसिफ्रा जों बारा सुजुग सुबिदा होनो हायासै। गामियावनो थानानै स्कुल फाथिनानै समाजखौ सिबिलांबाय आरो बर' राव आरो बर'नि कृष्टि संस्कृतिखौ बावाब्लानो अरायबो सासे थुलुंगागिरि हिसाबै बिथाङा जोंनि गेजेराव दंमोन। ओरैनोबाबो आङो फरायनाय समाव बिथांजों लोगो मोनलायाखैबाबो जोंनि कन्टेम्परारि होननानै हमनानै लाजायो। बैसोआव एसे देरसिनब्लाबो आंजों बन्धुत्व दंमोन, मोजां मोनलायनाय दङमोन। आं जेरैबायदि मिथिगौ बिथांनि जोंखौ एंगारलांनाया जोंहा खथि, थेवबो थांनायनि आग समाव आङो बिथांखौ माखासे मनुमेन्टेल खामानि बर'नि गेजेराव मावनांगौ होननानै, बाथौनि सायाव बिजाबा मेला दङब्लाबो बिथांनि बुजिनाय, बिथांनि फोथायनाय बे आलादा रोखोम हिसाबै आं बिथांखौ अनुरद खालामदोंमोन। न'नि मानसिखौ लोगो लानानै आरो माखासे जोंनि बे सार्कोलखौ लानानै नबिन ओमफ्राय देबजित, राजा देबजित बिथांमोनखौ लानानै आरो आंनि बे थुलुंगानायखौ लानानै बिथाङा बे नोरजिया देहाखौ लानानैबाबो बे मनुमेन्टेल वार्कखौ बिथाङा मावनानै गालांबाय। आंहा खबर दङ। खालि माखासे बिथाङा जे डेसक्रिपसन होलांनो नागिरदोंमोन, एनालिसिस खालामनानै लांदों, बे जिनिसा एसे बाखि थालांबाय आंनि बुजिनायाव। आं